गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ बे समाव हाजासे हामबाय होनदों आरो अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरि ख्रिस्ट'नि आंगो लोगोफोर नायगिरि साफ्रोमनिसिमबो बे समाव बा दायो जाया आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ नायग्रा बयनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै आंनि अननाय आरो खुलुमनायखौ साफ्रोम नायगिरि बयनिसिमबो गिबियावनो जासिहरग्रोनाय जाबाय। अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनजों मोनसे गोथार बाइबेलनि सिरिजों रायज्लायनो दिनैनि बे भिडिअखौ आङो लानानै फैबावलायबाय। बेनिखायनो नायगिरि साफ्रोमनिसिमबो मिजिंथिहरदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ स्किप खालामालाजासे जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव माबा मोनसे मोनदांथि सोलोंनायखौ मोननो हागोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो आङो मिजिंथिहरदों। तो बाथ्राया बेनो जाहैबाय अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर जि बाथ्राखौ आङो नोंथांमोनजों सावरायनो सानदों बे बाथ्राफ्रा बेनो जाहैबाय जोङो दिनै संसाराव थांनानै थानाय समाव गोबांथार जोंनियाव समस्या दिनै जोंनियाव फैयो ना घटनाफोर दिनै जोंनियाव घटियो बायदि रोखोम समस्या प्रब्लेम्सफोर जोंनियाव फैयो आरोखि ना दा दिनै बे समस्या बे प्रब्लेम्सफोरखौ जोङो माबोरै उथ्रिगोन आरो बे समस्याफोरखौ जोंनिफ्राय माबोरै जों गोजान खालामनो हागोन माबोरै जोङो फेजेननो हागोन बेखौनो नोंथांमोनजों आङो दिनै सावरायनो सानदों अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर। As a human beings, as long as we live in this world, many problems, temptations comes in our lives. Yes or no, dear friends? It comes in our lives. We are not safety in this world. जोङो बे बुहुमाव दिनै सेफटि नङा जेसेबां समसिम दिनै जोङो थांनानै थादों एसेबां समसिम जोङो सेफटि नङा जोंनियाव अरायबो समस्या फैबाय थागोन बायदि बायदि घटनाफ्रा फैबाय थागोन दिनै बे घटनाखौनो जोङो माबोरै फेजेनगोन how we will defeat such kind of problems temptations and matters dear friends बेखौनो नोंथांमोनजों आङो दिनै शेयार खालामनो सानदों। तो नोंथांमोननिसिम बे समावहाय मोनसे बाइबेल सिरि आङो गोसोखांहोग्रोनो सानबाय बयनिसिमबो बे गुसुं भिडिअआव नोंथांमोनजों सावरायनो सिगां तो नोंथांमोना बेखौ मोननो हागोन याकबनि 4:7 सिरि जेम्स चैप्टार 4:7 तो बेयाव बेबायदि बुंदों आरोखि ना नोंसोरो इसोरनि सिङाव गं आरो सैताननि जेङा गसं अब्लानो सैताना नोंसोरनिफ्राय गोजान जागोन होननानै बेहाय लिरनाय दंना बे बाइबेल सिरियाव दिनै जोङो मोननो हायो। दा अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर नोंथांमोना मिथिगौना बे नुनो मोनै सैताना that unseen Satan has bring upon of us always and every day every minute every time that unseen Satan bring upon of us what many kind of temptations many kind of problems many things now which is unbearable in our life बे नुनो मोनै सैताना जोंनियाव बायदि दिनै लानानै फैयोना समस्याफोर घटनाफोर ना जेखौ जोङो सहायनो हाया जेखौ जोङो सानफेराखै बेबायदि जोंनियाव दिनै लानानै फैयो आरोखि बे सैताना। तो बेनिखायनो जों ख्रिस्टियानफोरनि बाइबेला बुंदों आरोखि मा होननानै बुंदों बेनि जेङा दिनै जोङो गसंथारनो नांगोन अब्लासो बे सैताना खारगोन अब्लासो बे समस्याखौ दिनै जोङो फेजेननो हागोन। अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर नोंथांमोना मिथिगौना मा समस्या फैयो माब्लाबा थाखा फैसानि माब्लाबा न'खरनि समस्या माब्लाबा पार्सनेल लाइफनि समस्या माब्लाबा फिजिकेलि मेन्टेलि स्पिरिचुवेलि बायदि बेमारिफोरजों ना बेमार आजार घटनाफोरजों जोंनियाव गोबांथार दिनै समस्या फैयो आरो फैनो हागौ अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर दिनै बे समस्याफोरखौ फेजेननो थाखाय दिनै जोङो बेनि जेङा गसंथारनो नांगोन दिनै जोंनियाव बेराम जादोंब्ला बेमारनि जेङा दिनै जों गसंथारनो नांगोन दिनै जोंनियाव अभाब फैदोंब्ला आंखाल फैदोंब्ला बे अभाब आंखालनि जेङा जों गसंथारनो नांगोन आरोखि अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोना बेखौ मिथिगौना नोंथांनियाव माबा मोनसे सैनांनाय सफैयोब्ला नोंथाङा बे सैनांनायनि जेङा गसंथारनो नांगोन मानोना बे समस्याखौ दिनै सैताना लाबोदों माबोरै जोङो बेखौ उथ्रिगोन जोङो इसोरनि सिगाङाव गावखौ नम्रता खालामनानै बेनि सिङाव थानानै आरोखि ना बे इसोरनि सिङाव गंनानै
आरो बे समयसानि जेंना जोङो गसंथारनो नांगोन अब्लासो जोङो बे समयसाखौ फेजेननो हागोन आरो सैतानाबो जोंनिफ्राय गोजान जागोन आरो खारगोन अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर जुदि जोङो बे समयसाफोरखौ फेजेननो हानाय नङा if we can't defeat such kind of problems temptations what Satan has brought upon of us if we can't defeat it then we will destroy by Satan अब्ला जोङो सैतानजों फेजेननो हायाब्ला जोङो फोजोबस्रांजागोन आरोखि अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर गोबांथार समावनो जोङो गावखौ जोङो थिग मोनदाङो ना मा होनो सानफ्रोमबोनि समाव जों गावखौनो साबसिन हामसिनबो जों मोनफ्लांगारो समनि गेजेराव नाथाय we are not worthy in front of God or in front of people also sometimes दिनै जोङो बेबायदि जाथारनो नांगोन बेनिखायनो अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर जायहा आंनि भिडिअखौ दायो नायगासिनो दङ नोंथांमोना सोरबा सैनांनायाव दङब्ला नोंथाङा बेमारजों नोंथाङा खस्थ' मोननांनायजों सैनांनायजों बायदि रोखोम समयसा बायदि रोखोम घटनाजों नोंथाङा सैनांनानै दङब्ला फै जों इसोरनि सिगाङाव नम्रता जानानै इसोरनि सिगाङाव गंनानै बे इसोरनाव आर'ज खालामनि आरो जेखि समयसा जोंनि जिबनाव जे समयसा जोंनाव फैदोंमोन आरो दाबो दंगासिनो दङ बे समयसानि जेंना दिनै जोङो गसंनि माबोरैबा बे समयसाखौ आङो समाधान खालामनो हागोन जानो हागौ थाखा फैसानि जानो हागौ अभाब आंखाल जानो हागौ बायदि रोखोम समयसा बायदि बायदि समयसा जाया मानो अनज्लायग्रा आंनि लोगोफोर बेनि समयसानि समाधानखौ जों नागिरनि इसोरनियाव आर'ज खालामनानै अब्लासो दिनै जोङो बे समयसाखौ दिनै जों फेजेननो हागोन आरो सैतानाबो जोंनिफ्राय गोजान जागोन अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर दहांबायसो बे भिडिअनि गेजेरजों दिनै आं बेखौनो शेयार खालामबाय जायफ्रा आंनि साबस्क्राइबार्स आंनि भिउवार्सफोर दङ नोंथांमोना बेबायदि समयसायाव दङब्ला जोंनियाव समयसाया जोबा बायदि बायदि दिनै समयसा दिनै जोंनियाव दङ आरो फैयो बे समयसानि जेंना जों दिनै गसंथारनो नांगोन मानोना बे समयसाखौ सैतानानो जोंनियाव लाबोनानै होफैदों अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना खोब गाहामथारैनो मिथिबाय बे जाकबनि 4 अध्यायनि 7खौहाय थ' हामबायसै ख्रिस्ट'नि अनज्लायग्रा लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों माबा मोनसे इसोरनि बोलो आरो शक्तिखौ मोनदांबाय बा मिथिनो हाबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो मिजिंथिहरबाय गोजोन्थों खुलुमबाय